welcome back to my another vlog. So guys, जोङो मोनसे बेसाद लायनो थांनो नागिरदों आरो जों मा बेसाद लायनो थांनो नागिरदोंलाय तिपु? सफारि फिथाइ माने बिराद गिदिर थायनानै दं होनना बुंदों आरो ना माने आंथ' नुवाखै ओमफ्राय जोंना तिपु बिथाङा माने बियो बिराद सफारि गोमोन सुमफ्राम फिथाइ थायनानै दंलै होनना बुंदों आरो ना आंखौ ओमफ्राय जों दा माने बेखौ लायनो थांनो नागिरदों आरो ना जों साथाम आरोखि हरै सासे बेनिफ्राय ओरैहाय जोंना तिपु भाई ओमफ्राय जों फोथार बारथिं ओरै थब बिसोर सिदा बारस'नानै होलांसिगोन आरो ना माने एसे हा खर'आव दं आरो ना जोंहानि हा खर'आव ओमफ्राय आंबो दामानि जों दामानि थाङाखै आरो ना ओमफ्राय दा नायहैनोसै दंना गैमारा सफारिया दंना गैमारा दङ ना बेसेबां गिदिर दङ गिदिर होमबाथ' दिनै नोगोर होखावनांगौ जानाया बेनिफ्राय बोथोराबो दिनैहाय जोबोद गरममोन आरो ना गाइस बेनिफ्राय दा माने मोनाबिलि जाहांबाय दा 5टा बाजि जाबाय आरो ना माने 5टा टाइम जाबाय आरोखि बेलासिनि बेखायनो माने एसे दोमैलुबो जाबाय आरो ना जों लामाथिं थांबा एसे गोजान जायो बेनिखायनो माने जोङो सब बारस'लांसै आरो ना गाइस थाबायखौनो हागोन ना हायाखै तिपुआलाय थाबायखौनो हागोन ना हायाखै नै बिराद मानामुनि दंखायो आरो ना गाइस बिराद मानामुनि दङ ना ओंख्रि जानो बिराद मोजां जाखागोनलै दा बिराद मानामुनि दंखायो नै जेथिंबो मानामुनि गोजाथार रके कुरु नै तिपु रकिया खिथुआ अरजासिगोनसो नोङो नै जासा गाइस माने जों रकिया फैफादों आरो ना बेनिफ्राय रकियाबो ओइ गोलैगोन मोनहैथारसिगोन ना तिपु बेसेबां गोजान दंबावो नों थाबायनो हागोन ना हायाखै ओमफ्राय जा नै तिपुआ एकदम गाव नुनायखाय माने आवगायथारदों आरो ना तिपुनो थाइसे बारा होगोन दै नोंनो मिथिबाय ना नों थाइसेल' बारा होगोन गाखोनायनि नों गाखोनो हागोन ना हाया हा गाखोनो हागोन ना हाया हागोन ओमफ्राय दा सफारिया मोनबाथाय नों थाइसे बारा लादै गाखोनायनि बारा होगोन आरो ना बेनो थाइसे बारा स' गाइस माने जों मोनफैबाय आरो ना बेनिफ्राय नै तिपुआ मालाबानो फैनानै गाखोफैबाय आरो ना नै मालाबानो तिपुआ गाखोबाय ओमफ्राय सफारिया बेनो आरो सफारि दंना गैया दङ थाइबेसे मोनखो हरदो या टिसिं स' गाइस माने नै माबाया सफारिया बांद्राय गिदिर नङा आरो ना बेनिफ्राय माने दा अखा गैया नालाय खिन्थु बिराद गोदै जागोन आरो ना बियो ओमफ्राय माने तिपुआ नोंना दोनखादों आरो ना बेनिखायनो माने जोंखौ खोन्थानानै लिंना लाबोबाय आरो ना नै गाव माने मालाबानो गाखोबाय बेनिफ्राय नों मोनगोन ना थाइनै थाइथाम मोनबाय आरो ना बेसेबां बुरजा दंबावो गावहा ओइलाय मालाबानो फैनानै गाखोना दंफैयो आरो ना न'सेयाव ओमफ्राय जानाय नायनि आरो ना माबादि गोदैया बिराद गोदै माने दा अखा गैया नालाय बिराद गोदै आरो ना बारा बिजौ गाखोनाङा दै बारा बिजौ गाखोनाङा बारा बिजौ गाखोबाथाय गोलैगोन दंना गैला नायदो ओंखारबोदो जाबाय गोलैगोन बारा मायाव गाखोनाङा दै गोलैबाथाय सेस गोलैबाथाय आथिं आखाइ बायजोबखागोन गोदै ना सफारिया बिराद बांद्राय गाहायाव फैनो नाङा दालाया बायगोनलाय दालाया बायगोन नै दासो बिराद बिबार बारदों आरो ना गाइस नै माने बिराद सफारिया दासो बिबार बारदों बियो माने दैज्लाङाव जाहैसिगोन आरो ना नै बिराद बिबार बारदों आरो बिराद बिबार बारदों एकदम गाहायाव थायगोन नै देबुलायखादों ओंखारदो ना ओंखारनो गोसो गैला नोंथाङा ओंखारनो गोसो दंना गैला बारा फिसा खानो नाङा बांद्राय फिसा खानो नाङा गाइस माने दंफाङा गिदिर आरो ना नै बिराद गिदिर दंफाङा बेनिफ्राय दैज्लाङाव बिराद थायगोन आरो ना बिराद थायो आरो ना बेनिफ्राय दा माने मेसेंखाय एसे खम आरो फिथाइया बेनिफ्राय दाबो माने थायो आरो ना दैज्लां मेसें थायो बियो बेनिफ्राय जानो बिराद गोथाव ओंखारबोदो एम्फौ हरदों खैजिमा दं नामा खैजिमा दङ फैदो ओंखारबोदो र' थाइनै हो बेनो थाइनै होखादो थाइसेल'खासो नै थाइसेया हायावसो थाइबेसे मोनखो जानो नायलाय नों जानो नायलाय गोदै नंगौ नङा जानो नाय गोदै ना बुरजा आं खनाखौमोन थाइसे बेनो थाइसे थाबाय ओरैया थाइसे औ नै थांसैथ' गोदै ना ओमफ्राय माबेसे उरनाय एम्फौआ माबेसे उरनाय बारा गोसा हरनाङा हाथाया बायगोन थ'दो मोनाबाय थ'दो ओइ
साना हाबबाय थ'दो गाइस माने जोङो दायो थांफिनसिगोन आरोना बेखौ बुरजाथारमोनबाय टिपुनो थाइथाम होखाबाय गाखोनायनि बारा गोरा अरनाङा हाथाय बायगोन ओमफ्राय दंफाङाव गाखोनो थाखाय बे जिन्स खान्दा गान बिलायखादों आरोना माने दंफाङाव बारलाबायनो हानायनि ओमफ्राय सानाबसिगोन आरोना बेनिफ्राय थांसै आरोना जोङो बेनिफ्राय न'आबो एसे गोजान जायो जों दुब्लि बारिथिं बारस'ना फैनायखाय थाब सफैदों आरोना ओमफ्राय दासो बिराद गोदान गोदान बिबार बारदों ओमफ्राय बे बिबारा दैज्लाङाव जों मोनजाहैगोन ना दैज्लाङावहाय बिराद हिट जाहैगोन आरोना बिदि गोमोन गोमोन माने राहैगोन आरो बुगाहैगोन बेनिफ्राय बिबारबो बिराद बारदों ओमफ्राय फिथाइबो दाबो थायदों आरोना ओमफ्राय दा माने माबानायखाय बिराद गोदै फिथाइया अखा खम नालाय दा फिथाइया बारा गब्ल'आ आरोना ओमफ्राय बिराद गोदै आरो दा बेनिफ्राय माबाया खम थायदों आरो दा ओमफ्राय टिपुआ बोरै नुफैखोथाय नों माला नुफैया इखो नों माला नुफैया बे सफारिखौ दाखालि फैदोंमोन बा माबोरै फैदों नों रखियाबो जागोन खोमा सफारि बेनोबो ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै आरोना गाइस ओमफ्राय भिडिअखौ जुदि मोजां मोनदों अननानै प्लिज चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो शेयार खालामदो स' दिनैनि थाखाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय